हायदि कायसे गथमानो खोनावै नायलायानो अ गथमानो खोनावै मकलनि मुक्ति नारगै मानगला वानसुगै मानया बरकनि लांमा अ संसार बिरमान बाय कुपुलं आबहायनो खरकसा बोरैनि लांमानि गथमानो खोनावै माननाय नरक पुइलानि सिमे पाइथक जरानो खोनावै दंनि सुइति इंखा नुखुंनि साजोग अकरा बिनि बाहानक जोगसं ताइ खरक नै दंग कायसा जरा बरकनि नुखुं बेलाय तंथखेनो तंलायमानि आबुनि उल बरकनि नुखुंग जरा हामिया सकफायना जेंखा सुइतिनो बुमा बेलायखेनो हामजागो फिया बिनि बुमा सा हामिया गलायखा बेलायखेनो सिरियास ओंखा गोबांमा डक्टर रक नायरिखा हायपानो सा हामिया रां रक गोबांमानो बिनि बागै सबायखा कतर कतर हस्पिटाल रगो तलांखा फिया सुइतिनि बुमा सा हामना फाइसिं थांगै मानलिया ब सुइतिनि बागै हायहैनि काबो आं थैखेले आनि असाजोग बिरमान मानजानाय ताहिनै आबुनि बागै सालसा हस्पिटालाव सुइतिनि बुमा बनो बेलायखेनो नायना मुचुंजागो ब अ हा साकाव गोथां दंगला खाहैनै सावैमानो फिया सुइति हस्पिटालाव सगैया सानिनो बिनि लांमा चौै थांगो हायकेनो अ संसारनो याकारै गलांगो सुइति बेलायखेनो काबो बुमा थैपुरु सुइतिनि उमर 12 बছर बुमा थैमानि यागुलो नकनि सामुंरक खलायनानि माइ मुइ संनानि मानै हुनानि दै खकनानि जत सामुंरकनो सुइतिनि पजा अंबायखा नकनि सामुंरक खलायनो यां माबो मा परिजावो हायकेनो सुइतिनि बुमा सामानि अकक नांगै फायो सुइति बिरमान मानानि जेंगो बिसिकनैनि उल सुइतिनि बुफा हायनो हाय रान्दि खरकजा बोरैमानै नुखुं खलायखा आफुरनि सिमि सुइति ताइ बिनि बाहनक जोगसं बुमा मातय बाय दंनानि कलायखा बरक बुमा मातयनि थानि किसापानो हामजाक मुंरक मानलिया सुइति आफुरनि सिमि नुखुंगो खाकजां मारक मानलिया बबु फानो नांमानि मानै रक रां रक नांगै सानका हंके बुमा मातय बाय केबें जागो आबुनि बागैबो नांगै तंगैबो बिनि बुफानो नांमानि मानै रक नसे सानरागलिया बखानि कक साना मुचुंगैबो सारागिया हायकेनो कुफुंजाग लांमा ओंखा बिनि आबुनि उल सुइतिनो परिरिवै मानगला खाहैनै बुमा मातयनि कक बाय बुफाबोनो परारक मथाग्रिखा पे सुइति ब बुइ हायकेनो परिवै बर कतर ओंनारक मुचुंजाकमानि हायफानो ताइतामो खलायनाय बिनि बुफासिबोनो परिरिवै मानलिया हंकेबा परारक माया कारखा क्लास 10 जरा खेनो आबुनि उल सुइति बुमा मातय तंफानो नकनि सामुंरक मा खलायो आबो सिमिंगिया सातक जागो हिंजाक साजाक खलायजागो हायकेनो बिनि लांमा आबो हायके जरा लायै दंगो सालजाके सुइति बिनि बुमा मातय बाय बेलायखेनो कुतुक जागो आफुरबो बेलायखेनो दुखु नांजागो हाकेबो गोथां तंमानि सोलाय थैथांकेसे हामसिनाय हनै दुरि तलांगै बलंगो थैनानि थांगो आफुर बनो नुग्रगै बिनि जेथानि बोसोला बोता गलायो बनो रोगथारै थांगो ताइ थैना नाय तंफुरनो बिनि बोता बनो माना खलायो हाके बिनि बोता बनो सोंगो तामो नों नेगेटिभ वान सुगै थैना रक नाय दं तामो खानो सादि सुइति आफुर बिनि दारानो जत बिनि बिरमानि कग्रनो खुलगै सावो बिनि अ कग्रनो खोनावै बोता बेलायखेनो खा खामजागो आबुनि उल बोता सुइतिनो रां रक चुबावो मानै रक पाइरिवो हायते हायते खेनो उल सुइति बिनि अ दाराबायनो हामजागलाय थांगो उल खे तरक तरक बरक हामजागलायमानि कक सुइतिनि बुफा ताइ अ चेलानि बुमा भासंगो सावै मानलायो आफुरो बरकनो थै कायसा खिबिना करै गुस्ति एबा चाइति हिनै बरकनो कायनानि गसिलिया ताइ बरक बुमा भासंबायबो बेलायखेनो कुतुक जाखा उल बरकनो गुस्ति बाय गुस्ति हामजागलायो हिनै सकागै रिजाखा आफुरनि सिमि सुइति हामजागमाव गलगै माइचाइ मानया दै नोंमान्या खेमां सा खामिया अंगै थांगो हायफानो बनो हामजागनाय बिनि बोता एबा बिनि दारा बनो रां रक सोबायनो हस्पिटालाव तलांगो आफुर सुइति बनो सावो अ संसारो आसक्ता बिरमान आंबो आमा बाय बाक्सा आगेनो थै थांके जाखामो दिनैबो खायगै दंनानिसो नांगला खामो ननो हामजागमानि नोंबायनो थैयासाक दंना मुचुंमानिबो गुस्ति हिनैसि तिनि सकागै रिजागो दाबुगले आं लांमा तंगैबो गरै हायसिमा तंसिउ फिया बिनि दारा बनो हाय हिनै साव आबो हायता सादि कुलो बिरमान बाय चबा खलायमानि आबोनो से हिनु लांमा नों बाय आं मा कायजिगिया फनो आयं मासिंगो फनो मालायथुन हामजाक खेबा कायजाकमानि न सिमिदा हामजाकमा हिन हामजागै मा कायजिगिया फनो बिनि बागै गाहाम सुरिमुं आबोनो से तेबो कुबै हामजाकमा हिनु आंनो हामजाकमा हायनो बयबोनो हामजाकनाय कायजाकमा उल खाकजाकमा मानै नों गाहामके तंलायदि आबोनानि सुरिमुं आबोनि उल सुइति तरक तरक साक हामका
बुफा बिनि बागै बनो कायनि चला रुतुखा उलो कायसा BSF एबा फुजि खलायनाय चला खरकसा मानखा ओ चला किसा उमर चाकरा अंगै तंखा सुइति ओ चला नो हामसाकिया फिया बुफा बनो ओ चला बाय खामका नो काये रिखा हाइकेनो सुइति ताइतामु खलायनाय ओ BSF खलायनाय चला बाय नो कायजागै नुकुं खानानि नांखा सुइति जे कपालो सैजाक तंमतै नो उंथुन नि ओ चला बाय नो काहामके तंखा ताइ सुइति खरकसा चरायबो मानखा फियाबा सुइतिनि langma eba bini langmo birman payakho bini bsaile nogo koriman phuji si khlayo keba bo haino hai aro bini bkra songbai satok jaknani jengphika waisoi suiti thei thangnani rokwan sugo phiaba bini bsani maya bai thei manya ang thei thangke ani bsabo ang haino birman mannai ulo hini bowan sugai thei manya Da Kobrok Disclosure YouTube channel no toinai ang norok ni takuk entrio te porma au birman hima ba tai sawi bo paya tamu khlainai phia o story no khanawai sajaknai kok ungkha buma ma toy eba bufa phatoi hinai buini bsa hinai satok mani abo belaikeno chaya bkra jogrok bo hamjak jamari no satok mani abo belaikeno chaya nung positive one so kanke tamo buini bsa tamani bsa borok munyu su ungai jotono hamjak lainani sinango hamjak ma tongkhanke buini bsa panoni ni bsani slaise kotor samungni ni bagai khlai riwi mano hamjak ma tongkhanke bebak no kaham tongthok thancha kechang ungai tongai mano phia nai siler mani khamai mani borok no jepurpano kaham lama talangya hake bayab song kha khlayo tini obukhuk ni kothoma no khnawai norok mokol ni mukti klai khna ti khanangjak khna hinai hake norok bonorok ni sanamu chungma tei comment khlai sawi mano norok comment khlai sadi tai o video no share khlainani tapok di omo haino norok kothoma rok no khnawi tongnani muchungke ani channel no subscribe khlaina di norok ani channel mo haino kothoma rok manai tongnai je katal faina rok subscribe khlaina di norok jotono kaham krung na tongdi hambai।